बालाबारि गामिया बागुरुम्बा दोहौआव बाहागो लानाय मोसाखावरि दामजु दामगिरिफोरखौ बरायदों। गोदान बोसोरनि नैथि मंगलबार सान थांनाय सानखालि 3 नं बालाबारि गामिनि मोनसे थुलुंगा होनाय बाखनायथाव खामानि। 3 नं बालाबारि गामिया बागुरुम्बा दोहौआव बाहागो लानाय मोसाखावरि दामजु दामगिरिफोरखौ बरायदों। 3 नं बालाबारि गामिनि रायजो आफादनि आफादगिरि नरेन नार्जारी आरो गाहाय नेहाथारि बकुल चन्द्र बर'नि आफाद सामलायनायाव बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। थांनाय जानुवारि दाननि 17 खालार खालि बागुरुम्बा दोहौआव बाहागो लानाय मोसाखावरि आरो दामजु दामगिरिफोरखौ 3 नं बालाबारि गामिनि बाथौ थानसालि दरखंआव गामि सामलाय आफादनिफ्राय दुंब्रुदै बरायदों। लोगोसे गामिनि माखासे बैसोगोरा सुबुंफोरखौ खुलुमनाय आरो मान बावनाय हाबाफारिबो लानाय जायो। बेजों लोगोसेनो 2025 मायथाइयाव आसाम सरकारा होनाय थुनलाइयारि बान्था मोनगिरि आजिराम मोननाय फोरोंगिरि लिरगिरि बरुवा कान्त ब्रह्म बिथांखौबो गांसे मान बिलाइ आरो आर'नाइजों बरायो 3 नं बालाबारि गामि आफादा। खुलुमबाय। दिनैनि हाबाफारिया बिराद गोजोनथाव। जोंफोरो प्राय बोसोरफ्रोमबो जोबथा बैसागोनि नैथि मंगलबारखौ जों बोसोरसेनि हाबाफारि फुजा हिसाबै बाथौ धोरोम फुजा हिसाबै जोङो फालिबाय थायो। दिनैनि हाबाफारियाव जोंनि सुपानि जों 1 नम्बराव जों फुंनि 7 बाजियाव फ्लेग बिरहोदों। ओमफ्राय गोथैसि रोमसारिफोरखौ जों गोसोखांनानै जों बिबार बावदों। बिनि उनाव जों बाथौ दुमनाय, बिनि उनाव जोङो दौरि हमनाय दोङो गोथारि जों सोलायदों। देग्लाय बोसोरसेयाव सोलायबाय थायो। बोसोरसेनि थाखाय जों दौरि 3 जों हाबाफारियाव दौरि मोनबाय। बेनि उनाव जोङो प्राय न'खर न'खर जोंनि आर'ज हानजाफ्रा माइनावफोरा गोथारै गानै जोमै दोलोमै न'फोरखौ लिरस्रोनानै मोजां मोजां गाननानै जों बाथौ थानसालियाव थोगि लाबो गाज्रिनि बाद लाबो। बिनि उनाव ज' जों जिरायलायनानै आर'ज खालामो। आर'ज खालामनायाबो जोब्बाय, गासैबो जोबनानै थांबाय। बिनि उनाव आर'ज खालामनायनि उनाव जोंनि हाबाफारिया जों देग्लाय जों ओरैबायदि लादों, जिहेथु दा आथिखालाव बेंग्रा बेंग्रि नंलिया, गोदो जि जाना थांबाय दानि समाजा एसे गोरों गोरा जाबाय। बे हिसाबै जोङो जोंनि सुबानि दिनैनि फोरबोजों सरजाबनानै जिहेथु बैसोगोरा बोराय बुरिफोरखौ जों मान बावनाय हाबाफारि लाफादों। मानो होनबा बिसोरनिफ्राय बैसोफ्रा बारा गिदिर गैला। बिसोरनि दिना जोंनो गामिनि दा जों जि जायगायाव जोङो मोनसे गसंनो जायगा मोनदों, बिथांमोना गोदोनिफ्राय बे हाबाखौ मावै मावै जोंनो उथिफैनाय जोंनो दा गथायना लांदों। बिनि थाखाय जों बिसोरखौ रोजा रोजा जों साबायखर बावदों। जों देग्लाय 10 जन मोनदों। बेखौ बावनानै आरो गिदिरखौ मान बावबाय, उदैफोरखौ खुलुमनायखौ बोर होबाय। बे हाबाफारियाव थांलायबाय, बेखौबो जों फोजोबबाय। आरो थांनाय 2026नि 17 जानुवारिनि गुवाहाटी कुरुक्षेत्र स्टेडियामाव जुदि मुलुगनांनि मुंदांखा जालांबाय, बहुत जारिमिनारि सोरजिदों होननानै जों मिथिदों। बागुरुम्बा दोहौखौबो जों बरायना लाफादों। जोंनिफ्राय 2 गथ' मोसाखावरि बाहागो लादों आरो आं मास्टार ट्रेनार हिसाबै बाहागो लादों। जों बे हाबाखौ जों बरायदों। रायजोनि थिननाय हिसाबै जों बेखौबो साक्सेस जाबाय। आरो दा जों गामिनिनो माखासे मोसाखावरि गोसो गुदुं बिहामजो दङ, सिख्ला गथ' दङ, बिसोर दा मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ जों लादों आरोखि। आरो मोनसे दंबावो, बेबो बिराद साननो गोनां, बिराद मोजां जोंनि थाखाय, जों सुबानि थाखाय, जे जोंनि उत्तर बेदना हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरि बारग' बरुवा कान्त ब्रह्मआ असम थुनलाइयारि बान्था आवग्रिनो हानाय
बे जोंनि थाखाय बिराद माने गोग्गाथाव गौरब जोंनि सुबानिफ्राय जे बे बान्थाखौ आवगायनो हादों बिनि थाखाय बिथांखौ जों लिंना लाबोनानै जोंनि गामिनि रायजो राजाफोरा जाहाथे बिथांनि जि लैखोनखौ नुनानै जोंनि गामिनि इयुन जोलैनि गथ' गथाय लेखा फरायनायफोरा लानानै जाहाथे बेबायदि आवग्रिनो हायो दा बिथांखौ जोङो मान बिलाइ गांसे जों लोगोसे मान बिलाइ गांसे आर'नाइजों जोङो बरायबाय बेबो बिराद मोजाङैनो बरायदों आरो बिथाङा मोजां मोजां जोंनो इयुन जोलैयाव बोरै बोरै थांनांगौ फरायसाफोरा बोरै दावगालांबा बोरै जादों आरो बबेयाव दावगायदों मा बिजाब लिरदों मोजां जोंनो दिनैनि फोरबोआव बुंफुरना होदों बिनि थाखाय बिथांखौ आं आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। जिथु सोलिबाय थादों बेखौ जोङो बिराद गोसो गुदुङैनो जोङो सोबानो मिथिगौ सोबानो रोंगौ सोबानो बुजियो बाथौ धोरोमा मा दा बेखौ फालिनाय उद्देश्यआनो जाबाय मा बोसोराव खेबसे दा थांबाय दा गोदान बैसागो बोथोर हाबबाय जोंनि आफा बोराइ बाथौनि सेराव जों आर'ज खालामदों रायसनदों जोंनि गोथारिफोरा जाहाथे थांनाय दिनफोरा थांबाय फैनाय दिनफोराव जाहाथे जोंनि गथ' गथाया लेखा फरायनायाव हानजाफोराव आबाद मावनायाव दै अरफोरनिफ्राय जाहाथे रैखा जायो बोर लानानै जोंनि गोथारिफोरा रायसनदों जाहाथे फैबाय थानाय दिनफोराव आफा बोराइ बाथौ इसोरा अबंलावरिया जोंनि सुबानि फुजिनाय थिनायाव गोजोननाय मोनदोंब्ला जोंखौ जाहाथे मोजाङै नायफैनानै मोजां लामाथिं दिन्थिहरगोन होननानै जोङो गासैबो जोंनि 3 नं बालाबारिनि रायजो राजाफ्रा आफा इसोरनि खाथियाव जोंनि थानसालियाव दिनै आर'ज खालामना बोर लादों।